So hello लोगोफोर दायो जोंनि कुचुगाव मिशन सेन्टाराव दायो दंफैयो एसे बेरायनो फैबाय नै बेनो गिर्जाया नायदोनो स' बेहायनो गोबावसैमोन नालाय फैयो आङो फैनानै एसे नायद्ला फैबाय नै बेहायनो नायदो स' जोंहा ओरै जोगोनार बिफां दङ गय बिफां दङ नालेंखर बिफां दङ ओमफ्राय गाम्बारि बिफां दं गय बिफां दं नैबेथ' मा बिफां होनो बे बिफां दङ बिदिनो बिराद बायदि बायदि सफारि बिफां दं मा बिफां दं गासिबो गायजोबनाय आरोखि खान्थाल बिफांबो दं बेखौनो नोंथांमोननो आं खोन्थाबाय माने आं माखासे बिफां खाथिफ्राव आङो थांनो हानाय नङा माने नोंसिनो जास्ट नाम बुंनानै खोन्थानाय जाबाय ओरै सफारि बिफां दङ माने बिराद बायदि बायदि बिफां दं आरोखि ओमफ्राय माखासे मुलि जुलिनि बिफांफोरबो दङ माने बिराद गुवारखाय कम्पाउन्डआ हाया बिराद गुवारखाय माने गायनाय बायदिसिना बिफां लाइफां गायदेरनाय जाबाय आरोखि स' नायदो नै बेयो दरखं हाबग्रा जाहैबाय माने बांद्राय साजायनाय गैया स' आङो दा खोन्थाबावनो आखायाव लाबाय नैबे खनाजोंबो बिराद बिफां मामि गायदों आरोखि नै ओरैबो जोंहा द्लाम स्पेस दङ नै आं नोंथांमोननो खोन्थाबाय स' माने बिराद साइलेन्ट प्लेस जेबो दावराव दावसि गैया इसोरनि अननायजों माने इसोरा मोजां जायगाखौनो जगायनानै होदों होननानै बुंजायो आरोखि ओमफ्राय ओरैबो नायबावदो बैयो बाप्तिजम होग्रा टेंक माने जोंहा जायगायावहाय खाथियाव दै गैयैखाय बे टेंकखौ बानायनाय जादों आरोखि स' आं बेखौ खाथियाव थांनानै दिन्थिनि नोंथांमोननिसिम थासुमलि बिफां गायजेनलायबाय जानो थिथासाब बिफां दङ नै स' नैबेनो स' बेवहाय लिरनाय दङ नै डनेटेड बाय मिसेस लाखमन लामारे होननाय सासे मानसिया बेखौ डनेट खालामदों आरोखि ना स' नैबे गाखोग्रा सिरि जाहैबाय स' ओमफ्राय सायाव बायदिसिना होथेनानै दोनजोबदों आरो नै ना थिं मामि स' गिलिरथार एसे खोन्थानो आखायाव लागौमोन आङो सिङाव मा रोखोम स' आङो नोंथांमोननो सिङाव मा रोखोम दिन्थिनो हानाय नंला माने सिङाव गासिबो टाइल्स होजोबदों मोजांनो माने साफा दैफ्रा बिराद क्लिन नुलायथारो आरोखि साफानो मोजांनो स' बेखौनो आङो बोखारजागौमोन नै बाथाम साथाम गासिबो थिं थां गासिबो होनाय दंजोबो सोर बोखारबावनो आंबोथ' बोखारनो बाबाय ओंखायनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो हानाय नंला माने बिराद मोजां बानायदों आरोखि ओमफ्राय गाहायाव दैया गलांजोबो गासिबो मोजांनो आरोखि स' दायो नायबावदो नै ओरैहाय जोंहा मा बिफां दङ मोदोमफुल बिफां नुहुरदोंना आरो आं नोंसिनो खोन्थानि खामब्रेंगा बिफां माने फिथाइया थायनानै सेवगोलायबाय आरोखि आं खोन्थानि फिथाइखौहाय नै बेफोरनो नायदो नै फिथाइफ्रा वाव बरिया थायदों नै नायदो नै गासिबो सारिय'फाले फिथाइजोब गासिबो नै वाव बिराद मोजां आरोखि नै सोर जानो गोसो जानो हागोन जाग्रा मानसिसो गैया खिन्थु सेस सिरलाजोब्बाय रावबो फैया ओरैफोरबायदि आरोखि बाव थाग्राया मालाय बिसिबां जानो सानैल' थानाय नैबेफोरबायदि आरोखि नै वाव बिराद साइज थायदों नै आरो नायदो नै मोनफ्रुला जोब्बायलै गासिबो नै सेस मोनफ्रुला जोब्बाय आरोखि नै माथो खालामबावनो स' दायो आङो थांफिनगासिनो दङ नोंथांमोननो माखासे जिनिसखौ खोन्थाबावनो थाखाय नायदो नै माखासे बैयाव खान्थाल जागासिनो दङ मा खालामखो आंनि नोङो बेखौ बेबो मिसननि खान्थाल
बिराद गोथावथार जाग्राफ्रा मामि गोथाव जोंना नै मादै मोनानो थायो आरो नै आदै सासे दङ आदै मोनानो थायो आरोखि बहाय नायदो नै आं माखासे जिनिसखौ कम्पाउन्डआव थांना खोन्थायो बुंनि ओरैबो गय गायदों खाथियाव माने एसे गायनो उसुबिदा जादों स' मेन गेटआ जोंहा बेनो नै बेयो जाहैबाय मेन गेट बाजारनिफ्राय हाबफैनो बेफोरबायदि आरो बे जाहैबाय न' बेयावनो आलासि बायदिसिना थायो ओमफ्राय ओरैबो जोंहा न' दङ स' नैबेवहाय जोंहा न' गंसे दंबावोमोन बे न'खौ सिफायनानै गोदान बिल्डिं लुनो होननानै प्लान पलिसि खालामनाय जादों दा लकडाउननि थाखाय थाबथाथ'नाय जादों आरोखि स' नायदो नै बेफोरनो बेनो जाहैबाय जोंनि कुचिगाव चार्च अफ गड मिशन सेन्टारनि कम्पाउन्ड नोंथांमोननो आं दिनै दिन्थिबाय बेयावनो जोङो बायदिसिना प्रग्रामबो जोङो लानाय जायो बे न'खरनिया जाहैबाय टयलेट बे आरोखि स' लोगोफोर दायो जों थांनोसै नै खामब्रेंगाबो लाबाय एसे थिखसे खामब्रेंगाया नै स' दायो जोङो थांनोसै न'आव मेसिन एसे बेरायनोसो फैखादोंमोन नालाय जोङो स' लामा खनाजों जों थांनोसै आरोखि दायो नायलांदो नैबे खना गुवारजों जों थांसिगोन आरोखि दायो आनै गोलैनायदो गोलैनाय नै लामाया बेफोरबायदि जाबाय स' हामबायसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय